दिनैनि खौरां मेल लिंनायनि जाहोना बेनो, मैया अक्ट'बरनि 9 अक्ट' बै सानखालि बिपिएफनिफ्राय जोंनि भेरगाव समस्थिनि सिङाव थानाय बे पुरानि भेरगावनि बे गेलेग्रा फोथाराव मोनसे जयनिं प्रग्राम लादों, बिथांमोना लादोंमोननो। मेगा जयनिं होननानै बिथांमोना नाम होदोंनो, नाथाय मेगा जयनिं माखौ बुङो जोंबो मिथिया। दा जों खोनानो मोनदोंमोन गोलाव समनिफ्राय जे बेवहाय बिराद माखासे हाजार हाजार मानसि माने भेरगाव समस्थिनिफ्राय बिपिएफआव जयनिं जागोन होननानै बिदि प्रसार खालामबाय थादोंमोन बिथांमोना। नाथाय मैया नुनो मोनबाय बिसोरो जेसेबांखिनि जिरायनो थाखाय पेन्देल बानायदोंमोन बेबो खमैबाबो 10 फुटसो खालिसो थाबावदों। बिनि बाहेरा फिल्डआवथ' मानसि गैया, गारिया खिन्थु जथेस्थ' दङ। दा बेयाव जों सानबाय बेयाव पेन्देलावथ' जिरायनाया खोब साइस दङब्ला 1800 1700सो मानसि दङ आरो बेवहाय गासैजोंसो। ओमफ्राय बेवहाय गासै बिथांमोना 2000निबो बारा जयनिं होगोन होननानै बा जयनिं जागोन होनना प्रसार खालामदोंमोन। नाथाय बिथांमोननि साननाय बायदि जायाखिसै। मानो होनना बुङोब्ला दिनैनि थारिखआव बयबो मिथिबाय, बयबो बुजिखाबाय जे आगोलनि सोरखारा माबायदि मावलांदों, माबायदि मावलाङाखै आरो दानि सोरखारा माबायदि मावबाय थादों बेखौ रायजो राजाया बयबो बुजिदों। जायनि जाहोनाव मैया बिथांमोना बिनि फिननायखौ मोनदों। बेखौथ' जोंनिफ्राय होनाय जायाखै, रायजो राजायानो होदों। बिथांमोना ओरैबायदि गारि रानथिंना हरदों जेथिं मिथिंनो, नाथाय गारिया खालि खालि फैफिननांदों। फैनानै गारिया बे फिल्डआव लांदां लांदां, गारियासो बारा मानसिया खम। आरो बिदिनो अनेक गामियाव गारि थिनहरदोंमोन, लांदां लांदाङैनो गिदिंबोफिननांदों। बेयावथ' जों रावखौबो बादा होआखै, गोसो बायदि सोर थाङो थांनो हागोन, जोंबोथ' रावखौबो लाखिनो हाया। बिथांमोना बेवहाय माखासे खोथा बुंदों, सोरबाया बुंदों 1500 जननिबो बारा जयनिं जादों होननानै, बियो नंखाय। आरो ओमफ्राय बिथांमोना मैया गोबां बाथ्रा बुंदोंनो, जोंनो गोबां जायगाथिं अमा बुथारनानै बोरमा बेदर जाहोदोंनो, अमा बेदर जाहोदोंनो, खाना जाहोनानै मानसिफोरखौ लाखिदोंनो। सोरनियावबा सोङोबा मिथिगोन, नोंथांमोनाथ' गिदिंबाय थाखायो, जों बोरमा जादों ना अमा जाहोदों, रावखौबोथ' जों बिदि खालामाखै। नंगौ जोंहाबो मैया प्रग्राम दङमोन मोनफ्रोमबो भिसिडिसिआव, माइ गभर्नमेन्ट माइ भिसिडिसि, आंनिनो सोरखार आंनिनो भिसिडिसि, बे हाबाफारिखौ मैया लादोंमोन। आरो हाबाफारिया जोंहा मैयाल' नङा, गोलाव समनिफ्राय जोङो सानफ्रोमबो हाबाफारि लाबोगासिनो दं। आरो बे सिजिल लाबोनाय बायदियै मैया ग्रोब जादों। बेखौनो बिथांमोना जोंखौ सुबिदा लानानै माने होबथानो थाखाय माखासे कौखल खालामदों होननानै जोंनि सिगाङाव बुंदों। नाथाय बेखौथ' रायजो राजाया बुजिबाय, आं गोलाव बुंनांगौ दं होननानै सानाखै। बेनिफ्राय मोनाबिलियाव जों नुबाय बिथांमोननि मानसिफोराथ' सुब साब खारखुमाजोबनाय, सोरबा सोरबा फेनानै जनै बने गिदिंलाबायनायखौ जों लोगो मोनदों। माने टेनसन जादों, जेराव जेरैबायदि मानसिखौ बिथांमोना जयनिं होगोन होननानै सानदोंमोन, बेखौनो बिथांमोना जयनिं होनो हायाखिसै। दिनै जों बेखौनो बुंनो नागिरदों, जोंनि भेरगाव समस्थियाव बिपिएफनि मावथिफ्रा एकदम आसि बिजौआव साननो हानाय बायदि जानानै थाहैबाय। आरो बारा बेयाव माने बिपिएफनि मावथि गैलिया, बांसिनानो दिनै जोंनि इउपिपिएल आफादजोंनो थानानै खामानि मावगासिनो दङ आरो ओंखारबोगासिनो दङ। जोंहा बेवहाय फोथायनाय दङ। मोनसे खोथा, जोंनि आगोलनि डिपुटि स्पिकार बिथां मानगोनां नेरसोन बर' बिथाङा मैया बेवहाय भासनावहाय बुंदों जे माने जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा ना बेदर जाहो जाहो मानसिफोरखौ होबथाजोबदों, लाखिजोबदों होननानै बिथाङाबो बुंदों। नाथाय बे नंखाय, सैथोखौ बुंनांगौ। सैथोजों जुदि थाङोब्ला सानफ्रोमबो जै जायो, नंखायजों थाङोब्ला मालाबाबो जै जाया। बेनिखायनो आं बुंदों बिथांमोना जेसेबांखिनि मैया जयनिंनि थाखाय लाबोदों, बिथांमोना बिथांमोननिनो मेम्बारखा। आरो नोंथांमोननो जुदि फोरमान नांगौब्ला जोंनियाव निउसावबो बिथांमोननि जयिन जाग्राफोरनि बुंनायानो जोंनियाव दङ, सासे सानै नङा, फ्राय माने 10-15 जनसो बिथांमोनानो बुंखादों जे आं आगोलनिफ्राय बिपिएफआवनो दङ, गेजेराव जोंनि जेबो पावार गैयैखाय जों जिरायथ'नानै दंमोन आरो दिनै जों जयिन जाफिनदों। बेबायदि गोजा साफ्रोमबो गावसोरनि मानसिफोरासो बेवहाय जयिन जादों, जोंनिफ्राय गोदानै लाबोनायखाय। बरन्स गावसोरनि थाखानाय बिपिएफनि माखासे सुबुंफोरा मैया जोंजोंसो जयिन जाबावदों। एक्स चेयारमेन जाबांगाव फोथारनिनो जेराव मिटिं लादों बिनिनो एक्स चेयारमेन लगरन्जन राभा बिथाङाबो बिथांमोनजों लोगोसे मैया जोंजों 10-12 जनसो बे जाय बिसोरनि जयनिं लानाय खाथियावनो जयिन जाबावदों। आरो मैया जोंनि 14था भिसिडिसिनि भितराव 10थासो भिसिडिसियावनो। मोनफ्रोमबो भिसिडिसिआव 20 जन 25 जन खरि जोंनियावहाय जइन जादों। नाथाय जों फोसावाखै, मिडियायाव जों फोसावाखै। जायखिजाया फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएलनिनो सरकारा फैफिनगोन, बेयाव खुनु 1 इन्सिबो साननो गोनां गैया। आरो बिथांमोना माखासे भुवा बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ जे माने दाख्लै ओरैबायदि खालामदों बिथांमोना जे गाबोननि मिटिङाव थाङोब्ला जोङो रेसन कार्डखौ नखानायैनो बानायना होनो हागोन, बिनि सप्तासेनि उनावनो अरुणादय आसनिखौ जों सोना होनो हागोन, बिनि 10 दिननि उनावनो जोङो PMAYG न'खौ होनो हागोन, बेबायदि होननानै बिथांमोना भुवा मोनसे फर्म लायै लायै न'खर न'खर हाबनानै जोंनि मानसिफोरखौ नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंनानै फोसावलाबायदों। इउपिपिएल जेबो होनो हाया। नोंसोर जुदि गाबोन जुइनिङाव थाङोबा बै सानखालि जुइनिङाव थाङोब्ला जों नोंथांमोननि न'खौ नखानायैनो खालामना होगोन, नखानायैनो अरुणादय आसनिखौ बानायना होनाय जागोन, नखानायैनो जों रेसन कार्डखौ बानायना होनाय जागोन होननानै बिथांमोना न'खर न'खर हाबनानै फर्म लाबथिंनानै रानथिनानै नाम लिरनानै लाना फैदों। बेबायदि खालामनानै बिथांमोना लिंदोंमोन, थेवब्लाबो मानसिफ्रा फैयाखिसै। मैया साफा सानै फैदों, गावसोरजों थाखानाया फैदों। मोनसे भिसिडिसिनिफ्राय बिथांमोननियाव हाइस्ट फैदोंबा 28 जन 30 जन खरि मोनसे भिसिडिसिनिफ्राय फैदों। खिन्थु जोंनि भेरगाव समस्थिनिफ्राय बारा मानसि जायाखै। हाइस्ट जादोंबा 400-500 जनसो जोंनि समस्थिनिफ्राय जादों। आरो बाखिखौना बबेनिफ्राय थिखांना लाना फैदों बेखौ जों मिथिया। खाथि खाथि बेलेग बेलेग समस्थिनि दोङो लाना फैदों जानो हागौ, बाक्साथिंनिफ्रायबो गारि फैदों, बेनिफ्राय लाना फैदों जानो हागौ। जोंथ' लिडारफोरखौ मोजांखौनो सिनायाखै मैया। बेखौनो जोंहा जेबो साननांगौ गैया। आरो दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो जोंनि भेरगाव समस्थिनि दावबायसा बर' बिथांनि दैदेननायाव दिनै जोंनि भेरगाव समस्थिया मोजाङैनो दङ। रायजो राजानि थाखाय गोबां सिन्था खालामनानै आसनिफोरखौ लागासिनो दङ।